नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। लोगोफोर दानिया आवगायलांसै। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिया गुवाहाटीआव गावनि थाग्रा रुमाव मोब्लिबजों बुगथाबजानानै गोब्राब जिउजों जुजिनानै गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालियाव दङ। बिथांनि देहाया थाबैनो मोजां जाथों। दिल्लीयाव कर'ना भाइरासआ बांद्राय जानायाव दिल्ली सरकारा 12 घन्टानि गेजेरावनो कर'ना भाइरासनि टेस्टिं मेसिनखौ डाबल खालामनानै होबाय। मैया आसामनि सिंगार बाबु आरो मिउजिक डाइरेक्टर अजय फुकना बिथांमोना कंग्रेस पार्टियाव जइन जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया उत्तर प्रदेशनि बालिया पुलिसफोरा 6 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय मानोना थांनाय समबाराव 42 बोसोर बैसोनि रतन सिं मुंनि रिपर्टारखौ बुथारदोंमोन। बिसोरखौ दा पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। आसामनि एक्स चिफ मिनिस्टार तरुण गगৈनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों होनना बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआव पस्ट खालामदों आरो गावजों थाफानाय गासै सुबुंफोरखौ कभिड टेस्ट खालामनो थाखाय बिथाङा फोरमायदों। मैया डिब्रुगड़आव पुलिसफोरा सासे मानसिनि नखराव 10 लाख रांनि ड्राग्स मोनदों, लोगोसे 110 ग्राम ब्राउन सुगार। सुन्दरपुर गामिनि तुषारज्योति गगৈ मुंनि सासे मानसिनि नखराव मोनो। पुलिसफोरा मानसिखौ हमबाय आरो 73,000 रांबो मोनदों बिथांनि न'आव। आसामनि मस्ट वान्टेड गान्दा सिखारि रातुल दासखौ मैया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव हमनो हाबाय। बिथाङा 2009 मायथाइनिफ्रायनो खारखोमाना दंमोन। बिथांखौ मैया पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। 24 आगस्तआव रानीगाथोननि हाकुवा दैमायाव दुगैबाय थानायावनो गोमादोंमोन सन्जय बसुमतारी आरो टिटुराम बसुमतारी मुंनि सानै सेंग्राया। मैया सन्जय बसुमतारीनि गोथै देहाखौ मोनबाय आरो टिटुराम बसुमतारीनिखौ दाखालिनो मोनखादों। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, फल' खालामब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनो। गोजोन्थों लोगोफोर।